तुलासिकर हातिओ खामै थाप्ला साखा विकास देबरमा मुंगै खरकसाति प्रासानि फालनो हर कुथुगो सामुं सित्रा तांनाय रक हर सुनुखना हिनै साखा फालनकनि बुग्रा विकास देबरमा इनि फालनगो 2 लाखनि सिलायफानो गोबां मानैखोनै रक 30,000 दंगो हिनै साखा दुगानि बुग्रा विकास देबरमा विकास मबो बाजार खालाय पत्तला सिगार बाजार निमो दखान खामाने कयताराव खामोन आबले आं सेमिया नगो थाङै आं नगो थाङै दुकाना पंखा हाबो सया कोन थाखा ओके नगो थाङै आइसुको आं न कुमै कोथाय निम दुकान खाम थाखा को हिजो इनका खालामा बतो हिम दं एक्सारसाइज खाइ दंता इनके हा हिने आं वचा आते नगो नार्भास थाखा तामाको इनके आंगाफोरखौ हिंगा तामाको ने तफना इनके फाचा कामले तफना को खाइ खामेगा आइना को मन दुकान इजन हाको लुनु हिंगा दुकान कारण बायदे खामनाय सरस ना सगैरु साबरो सगनो सायदम आबो सुन सेमिया साबो सगा बोसोरनि रां मारिनि माने खटिं आनो लकडाउन हे मालते हे खबर आनि हिसाब के 2.5 लाख नि ऊपर से ngana এটা না जेरै सापा फाइनाय सरकार नों काम सानो सरकार नो काम सानाय बरो वा आबो मोती अवस्था नो सरा सुबना न सुबया हाबा निबिसे बछाइने तबो किलो सुबना apa nang unda kokazang sung सरकार नो के काम करि के काम बरो कुन मन दुकान खामजन नो काम को फाइ नाइ का काम बले के काम ना सरकार ना बरो कक साना मो